Awat tu tiba mo thana chini raja no chung nasaban hi chung numun nasalai to butong jawo tau subu sok bajal ha chini ka an problem ka haisi chini yang ni khang ke tible soja jot no no ang sabai jawo tuino kaisa ব্যবস্থা khlai robai jadi lai asun hambai ini sal belai nangkung mani sal ini sal mari ke 18 तारिख नवंबर 2025 ओ साल ने सानजा जरावो सारै साल कसang जरावो वय मिरो बिसि अंदर नि बाराय कपला कामियो कायसा तिनि जों जॉइनिंग प्रोग्राम खालायमान खा ति प्रमोट थानि ओइ दाल बिदाल पार्टी नि फाया कारै हा दफा जाति ते थेयासाक नि बाङै तांलाय सिनाय नि बर जांगरि खावै तिनि अकायते बरक तिनि साखा आगे गुबुन पार्टीयाव दंफ्रो गोबांमा एसुरेन्स रजाखा फियाबा कायसा सानो इमप्लिमेन्ट खायजायगा ओ फाइनाल रक टोटली फैमिली उनका 11 फैमिली भोटार के 29 भोटार अबर व्यापारनो बीजेपी पार्टी या कारै दिनै सिनि त्रिपुरा मथानि बाना एबा महाराजानि खरंनो खनावै दिनै फायका अबरनो एसे आं वाइमुरनो ऑब्जर्वर हिसाबै बरनो लामजागो ए बरनो लगे तंनाय असक सिनि बाय थागिया बीजेपी सरक दा बीजेपी सरक तरबान कामिनी सिनि ताखुब 70 बছর क्रॉस खायजा कनैनो नग रया हनै गवर्नमेंट स्कीम नग रया हनै का समानि न डीएम बाय कक सालायबै बरनो नग प्रोवाइड खायमाका तैबो मिया फरो अरो बाराय कपलानि उत्तर कॉलोनी आरो नि सिनि बुकु खरकसानि नग ताखुबनि नग नुका असक कंडीशन हाया फियाबो ओ बीजेपी रो सिक्री सकरो खायु तै गोबां मा तिनि जॉइनिंग खायनानि दंमानि बरक सिक्री मानि बाय तिनि नियो जॉइनिंग फाइबेल मालिया फियाबो आसिक बाय बाथाक तंगिया तिनि अरजतनि रीजनल प्रेसिडेंट सेक्रेटारी वाईटीएफ नि टीडब्ल्यूएफ मेन पार्टी जतो चांगुरी खावे अखाजात ते एलाकानि जतो ताखु बुकुरो खा बाक्साके अखाजात बसकांनि सालो अपकमिंग इलेक्शन बीसी इलेक्शन गायके अरनियो कायनि कायथा अनकन्टेस्ट बाय सीट दखल खायना हिनै समय ताङै जतनो तियार अखालायका बसि तिनि ओ जॉइनिंग प्रोग्राम बिसितै लुकुरबनो स्राय मेसेज रो जतनो हामबाय रंजन सारन्द जमातिया के कलकाय ने का ताबक जे बुवाग्रा तिनि महाराजा ना हाजावैना बीजेपी नि याकाबे फासिना हे गदुमा सतंग तमन दा बायमा ताकेन ता तु फायखना प्रोग्राम रक मा हाबा आइको फायका के हामबाय जों तिनि दार्जिलिं बिसिनि कलंकाय गामिनि विभिन्न पार्टी ते विशेष के बीजेपी तंगनाय बीजेपी प्राय आस्ते बसर तंगुई चिनी एमएलए साहब नि लगेव एमएलए रामपद साहब नि लगेव तंगुई गदंमा रंगुई गोबां माने डेभलपमेन्ट बुटां साबै एरपरेबो ताकसु जरा मुंसानो हामारि गरै अमनो पैतो सामालिया बिसास खाइमालिया बनि बांगै चिनी दार्जिलिं गामिनि विशेष के कलंकाय गामिनि प्राय 14 फैमिली नि 36 भोटार तिनि हाइसालो चिनी तिप्रा मथानि अरो नखला पान्डानि बिसिंतै से तिप्रा मथा बाय बाक्सा साकदाल फायखा बनो जों तिनि बागमा ब्लक कमिटि नि इंगै जों खा काहामबाय लामसक लायखा दै कबागै नाहर लायखा अमा हायखैबिनो जों थाइ ब्रं ने बिसि ब्रं ने पदे पर बिसिवा नो जों अमा हायखैबिसिनि जॉइनिंग पान्डा चलै दङो इनो अमाहायनो कलंकाय गामियाव जों 14 फैमिली नि 36 भोटार जोंमाय बाक्सा बीजेपी नि फाय कदाल फायखा अमाहायखैबो बुसकांबो बहायनो हाय सिनो अ बिसि नेवैबो चिनी दार्जिलिं बिसि कलंकाय उत्तर तैबो अंगला रोने अमाहायखैबो जों तैबो बुसकांबो फायफिनैखो अमनो जों साइमाका जों बोबाग्रानि थानसान मारिबो फायबो जों चिनी तिप्रासानि हामारि तिप्रासा नि हामख्रायनि बिसिंवा हा दफा जाति न दैसिनि अधिकार न जों मानथानि जों आन्दोलन न जों बोबाग्राबाय बाक्सा साकदाल खायबै फाइनै जरावो जों दै गोबां मासिनि हामख्रायनि सामत नांगो तानानै बावैनो जों तिनि बीजेपी नेङै दै विभिन्न पार्टी नेङै बोबाग्राबाय बाक्सा सामत तांसिनै हाहिनि खाखु बुरबाय खायबै
sini tipra motha party go phaiwi joining khaifeka tei sung bahai na khapufrobe lamsok lai kai se hai khaiwi sung buskango sini kabangma आंदोलन सामू तांगनाय अमन जतनो खा थम थम खाइबिनो गसेवैनो जों बुसकांव आगगलाय फायलाय खायसे हायखायबि जों दिनै बेलेनो खातन खाजानो बिसिंतै जों दिनै दिनै दिब्रा मथाव फाइनेन्स रावनो जों लामसावलायखा आसोनो जतनो हामबाय।